गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर आं दा गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बे गोदान भिडिअखौ नोंथांमोनखौ आसा खालामबाय गासैबो जोबजासिम नायगोन होननानै। लोगोसे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। स' आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोननो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो जुदि आंनि होननाय बुंनायाव देखायनायाव गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' नोंथांमोना निमाहा होफिनबानो जाबाय। स' बिदिबा भिडिअआ मा थारैनो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। बिदिबा आं फोरमायना होनोसै। स' लोगोफोर भिडिअआनो जाहैबाय जोबोद दुखुनांथाव। माने जोंहा नोंथां SK बड' ब्लगनि आदाया आरो माने गावनि चेनेलाव होनानै होदों। माने सासे आइजो आरो गथ'सा गोमादों होननानै बुंदों। स' बिसोरनि न'खरनिया जोबोद दुखुनांथाव फोरमायहरदों। लोगोसेनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। स' आङो माने गामि आरो गथ'नि नाम, बिफानि नाम, बिमानि नाम ओमफ्राय बेयावनो होना होजोबगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। लोगोसे ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ चिरांनि आरोना, ओमफ्राय गामिनि नामखौ बेयावनो नुगोन। स' बाथ्राया बिदि जाहैबाय आरोना, माने स्कुलाव दोनहैनो होननानै माने स्कुलावबो दोनहैनाय जायाखैमोन आरोना गथ'खौ। स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुखागोन नालाय, थेवबो आं फंनैसो होननोसै। माने बिथाङा खारथारदोंमोनब्ला माने मबाइल आरो गावनि फैसा बेगफोरखौबो आलाय सिलाय गालांजोबदों होननानै बुंदों। माने खारथानायबा बिथाङा माने लानानै थांफाजोबगौमोन गावनि मानि पास एसे एनैबाबो, माने निजेनि नांगौ कागजबाबो माबा मोनसेबाबो खारग्रा मानसिया लांखायो नङा होमबा। स' बिनि गेजेरजों ना दा बे खारनाय, सोरबा बेनि हौवाया बेनि हिन्जावखौ लांनाय, बिनि माबाया बिनि लांनाय, बिदि दावराव जागासिनो माने बांसिन जागासिनो दा मानसिफोरा माने भिडिअखौ नायनायजों लोगोसे बिथांखौ खारथारदों नंगोन। दा जोंबो डाइरेक्टलि बुंनो हाया ना खाराखै होनना। स' सानजाथाव जाबाय आरो ना, माने खारथारनायब्ला गावनि माल माथाखौ लांफागौमोन। स' बिथांखौ माने सन्देह जाबाय आरोना, सोरबा किडनेपसो खालामदों नामा बिदि जादों। मानो होनोब्ला निजिनि जेबो मुवा लांफायासै, लोगोसेनो इमान अकस्मात जाबाय, लोगोसे न'खराव नांलायनाय गैया होननानै बुंदोंमोन। आरो खारमारथारदोंमोनबा बेयो निजिनि सब मालखौबो लांफानो हागौमोन, माने बेयो लांफायाखै। लोगोसेनो दरजाफोरा गेवनायैनो दोङो होनदों। लोगोसे फिसाज्लायाबो गैया। जि अन्थाव बाथाव गथ'मोन आरोना, माने फट'खौ बेयावनो स्क्रिनाव होनानै होगोन आङो, नोंथांमोना नायनो हागोन। जाय आइजो खारदों बेखौबो बेनि माबायावनो स्क्रिनावनो होगोन आङो, फट'खौ नायबानो जाबाय नोंथांमोना। स' दा माने जोबोद जुगाबो सानजौथाव जानानै फैदों आरोना। दानो दसेनो मा जायो, दसेनो मा गैया बिदि जागासिनो दङ। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै बै जुदि आइजो आरो गथ'खौ नुफ्लांबायबा नोंथांमोना अननानै प्लिज माने बेयाव होनाय दोनखायो कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना जानो हागौ बेयो सोरदोबा लांजादो, माने मिथिस्लाबै माने दुथांफोरदो लांजादों जानानै किडनेप खालामनानै। स' अननानै लामा सामायाव नुयोब्ला नोंथांमोना न'खरनि फारसे कन्टेक्ट खालामनानै रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। आंनिसिमबो नोंथांमोना कल खालामनानै खोन्थाहरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोब, होमबासो बुजिगोन। जुदि खारदों होननानैखि नोंथांमोना गाज्रि कमेन्टबो लिरहरनाङा। मानो होनोब्ला खारनायनि लाइनाव थाखानायमोनब्ला जेनेबा न'खरनिफोराबो एसे मिथिगौमोन जानो हानाय। स' न'खरनिफोरा ओरैबायसा दुखु फोरमायदों, माने मबाइलाबो दोङो बिदि बांसिन लाया बिदि होननानै बुंदों आरोना। स' दाथ' जों खारमारदोंना खारमाराखै मिथिला आरोना। माने बिथांखौ उनाव जुदि खारमारथारदोंब्ला उनावबोथ' मोनखाथारगोन नालाय, बेयाव मिथिगोन। स' नोंथांमोना गाज्रि कमेन्टखौ लिरनायखौ दोन्थ'नानै अननानै बिथांमोननि न'खरजों हेफाजाब खालामनानै एसे नागिरनाय नुनायाव जुदि नोंथांमोना खोन्थाहरोब्ला मोजां जागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, आं देखायना होनोसै। अन्थाव बाथाव गथ'नि थाखायनो आंहा बिराद माबा सान हर मैयानिफ्रायनो ओंखाम दै गैया गथ' गथायनि थाखायनो। माब्रै बिदि जाखो दे हथातलाय? ओमफ्राय दा जेनेबा अन्थावथाव गथ'। आस्रा फोदे, ओमफ्राय एड्रेसखौबो नोङो खिथाहरखादो दे, आं बुंलायबाय थाले इयाव। औ दे माबा भिलेज नदियापारा, औ पिअ गेरगाबारि, औ पिएस बिजनि, औ डिस्ट्रिक्ट चिरां, आसाम। ओमफ्राय जेनेबा बे गावसोरनि नामालाय माथो, नोंनि गोमानाय बे हिनजावनि नामा मा नाममोनलाय? रश्मि रेखा नार्जारि। औ, ओमफ्राय बे बाबुनाया गोलैनाया? आरियान बसुमतारि। औ, ओमफ्राय नोंनिखौबो खिथाहरदो दे।
आंना फ्रिमेन बसुमतारी दखानबो दङ बेवहाय बेंटल गेटआव औ ओमफ्राय बेंटल बिखुनजोआ फैनानै दखानखौ खुलिनायाव बेयाव थादों सानसे ओमफ्राय थानानै मोनायावहाय बन्द' खालामनानै फैबायनो मानसिया 5:30सोआव बे टाइमाव आंबो गैयामोन बे काजलगावसो दंहैयोमोन आङो ओमफ्राय उनावहाय आङो मोना फैनानै नुफैबाय न'आवहाय जे बारान्दा सिङावहाय बेग थालांदों साबिफ्रा थालांबाय दखाननि साबिफ्रा ओमफ्राय मबाइलाबो बेयावनो थालांदों सिङावबो बिसौनि बेग लेखाफ्रा थालांबाय बेबायदि ओमफ्राय हठात मा जाखो आङो सानबाय दानिया आङो फन खालामबाय मबाइलखौ नुथ'वाखैमोन ओमफ्राय बाहेरायाव ओंखारना फन खालामबाय आङो फना खालामब्ला बेयावनो गाबगासिनो दं मबाइला दुदनो माने रिंटन गैया मा भाइब्रेसन होनाय आरो फैना नायफैब्ला बेयावसो दङ टेबोलाव बेगफोरखौ नायबाय साबिफ्राबो बेयावनो दं बेवहाय आङो सानबाय मा जाखो हठातनो बेखौ बुजिस'नो हायाखिसै आङो 6:30सो टाइमाव सफैदोंमोन एसे आन्द्रा आन्द्रिहां एसे नुस्रा नुस्रि टाइमावहाय सफैदोंमोन आङो दा मा जाखो बिसौबो दङ बिसौखौ लानानै हठात मा जाखो बेखौनो बुजिनो हायाखिसै बाबु बेखौनो नोंनो खिन्थाहरनाय जादों बे धालिगाव थानायावहाय मोनायाव थांनानैहाय एसे इनफरमेसन हैनाय जाबाय खुगाजोंहाय ओमफ्राय बिसोरो लोगो जोंजों फैफानानै नायनानैबो थांबाय आरो ओमफ्राय दिनैहाय बिसोरो लिखित एप्लिकेसन बिहरदों नै बेबायदि आरोखि बाबु आइजोआरि न'खरफ्राव माबाफोर प्रब्लेम एसे कन्ट्रभार्सिफोर नांलायनाय मानायफोर जादोंमोन नामा दा जेनेबा बेखौथ' आं मोनथिथ'लाबाबो आंथ' नैबे बेंटल गेटआवसो थायो नालाय बङाइगाव बेंटल गेटआव ओमफ्राय बेयावनो बिसौखौबो स्कुलाव होनायखाय बेयावनो फैयो सम बेयावनो थायो ओमफ्राय न'आथ' ओजोंसो थायो नालाय बाबु बिजनियावसो दे जिखिजाया आं बाबुजोंबो खबर लाहरगोन ओमफ्राय ओरैनो नोंसोरजोंथ' जेबो दावराव दावसि गैयामोन दा जालायखादों जेबो दावराव दावसि गैया बिराद माने मोजां अनलायनानैसो थायो बिदि खुसिनो आरोना बिदिसो अननानैहाय नोङो जुदि होयोब्ला मबाइलफ्राव नोङो खावलायहरदो सोरबा जुदि लांबाय बायदोंला एटेक खालामनानै जाहाथे मोजाङै मोजां हगार हरदो मानसिखौ आरो अबावबाफोर सोरबाफोर नुबाय बायोब्ला जाहाथे लाखिनानै दोननो ओमफ्राय खबर हरो बेखौनो खावलायहरनाय जाबाय आच्छा जाबाय दे आदा आं बेखौ होना होगोन ओमफ्राय आं बाबुजोंहाय खबर लाहरनि दे औ दे बाबु दे खबर लाबाय था दे औ दे जागोन दे जेनेबा जेबोथ' जालायाखै दा न'आवहाय जेबो गैया एकदम ओमफ्राय दा माबा जेनेबा सन्देह एसेसो नों गुबुनफोरजों माबा रायज्लायनाय मानाय सन्देह दं नामा जेनेबा बेफोरबायदि जेबो गैखाया गैनाया मिन्थियानो स्कुलाव सानफ्रामबो लाङो नालाय स्कुलाव सानफ्रामबो लाङो 8टायाव सानफ्रामबो ओंखारलाङो स्कुलाव ओमफ्राय दाना स्कुलखौबो मैया टाइम जानानै मोनस्लाबहैयाखैनो ओमफ्राय मोनस्लाबहैयाखै ओमफ्राय दाना बिहाव बिखुनजोनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाबायनो ओमफ्राय 4टा 5टासोआव न'आव फैनो होननानै ओंखारदों ना मादों होनखो ओमफ्राय गावसोरबो बिखुनजोआबो गैयामोननो आरो बियायाबो गैयामोननो ओमफ्राय ओंखारबोनायावनो ओंखाराखै आरो न'आवनो ओमफ्राय बेग थेग बायहेरायावसो नुफैजोबबायनो मबाइल थबाइल बायहेरायावसो नुफैजोबबायनो गासिबो जामायजोबमोन बियायमोनहा औ आंहाय आदाया खोन्थाहरखाबाय ओमफ्राय जेनेबा न'खरफ्राव माबाफोर जालायदोंमोन नामा जेनेबा न'आव जेबो जायाखै न'आव मोजाङैनो थांदों ओंखारनानै सानफ्रामबो बिदिनो मोजाङैनो थाङो फैयो सानफ्रामबो गथ' लाङो नालाय दा गथ' अन्थाव बाथाव गथ'नो ओमफ्राय गथ' अन्थाव बाथाव गथ'नि थाखायनो आंहा बिराद माबा सान हर मैयानिफ्रायनो ओंखाम दै गैया गथ' गथायनि थाखायनो माब्रै बिदि जाखो दे हथातलाय ओमफ्राय दा जेनेबा अन्थावथाव गथ' ओमफ्राय बाजै ओमफ्राय बेनावहाय मबाइलखौथ' गालांदों हो ओमफ्राय सिंफ्राव मबाइलफोर लाखोमाबायनायफोर सोरजोंबाफोर रायज्लायखोमानायफोर एसेसो सन्देह गैया नामा रायलाया रावजोंबो न'आवनो ओरैनो थाफैयो मबाइल फिसा बेनो मबाइल फिसासो न'आवनो टिभिलावनो दोनफैयो फिसायबो लायो एखमबा गावबो लायो एखमबा फिसाय मबाइल गिदिरखौ लायो एखमबा बियो ओमफ्राय मबाइल फिसाखौ बियो लायो एखमबा फिसाया सोलायलायोसो रावजोंबो रायलाया मबाइल फिसाखौनो बांसिन लायो बियो ओमफ्राय
दा जेनेबा आं रेकर्डिं लानानै दं बाजै नोंजों रायज्लायनायखौ ओमफ्राय होनांगौ इउटुबाव ना माथो जेनेबा ओं होदो होआबा उफाय गैला आरो दा सासे नङा सानै गोजोन बिमा फिसा बाबुजों लोगोसे गाव जाहैबाय गावसो ओं दे जेखिया जाया आं होगासिनो दङ बाजै आं माने न'खरावहाय क्लियार लानो होननानैहाय नोंसिनावहाय सोंहरनाय जाबाय जेनेबा न'खरफ्राव माबाफोरबो बेबायदि एसे एनै कन्ट्रभारसि बोराबलायनाय मानायफोरबो थाखोमाबायनो हागौ साननानै आं खबर लाहरनाय जादों जेखिजाया आं होना होगासिनो दङ दे। नोंथांमोनाथ' भिडिअनि गेजेरजों नुनो मोनबाय फट' आरो एड्रेस आं सब होजोब्बाय। स' बिथांमोना नायनायजों लोगोसे अननानै न'खरनि फारसेबो सानहरनानै एसे जुदि नुफ्लांबायोबा अननानै कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरदो लोगोसेनो हेफाजाब होदो। मानो होनोब्ला जोंनि बर'नि समाजाव दासान्दि बिदिनो खारनाय गोमानाय दाननाय बुथारनाय बिदिनो जागासिनो प्लिज अननानै नुयोबा खोन्थाहरदो जोंबो नुयोब्ला खोन्थाहरगोन। स' आंनि बे भिडिअनि गेजेरजों होननाय देखायनाया गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ आसा खालामनाय थाबाय बर'नि फिसा होननानै निमाहा होगोन होननानै। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। नोंथांनिसिम खनसे खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। बाय बाय।